थारैनो एमजेआ गोरोन्थि मावमारबाय नामा? अलरेडि हाबा जाखानानै सासे गथ' दोङो दै, बेहा हौवासा गथ' सासे दोङो। आरो बेफोरखौ आं बुंनाय बाथ्रा नङा, गोबां जों दिनै 1 week जाबाय नुबोगासिनो। एमजेआ सासे 19 ना 17 इयार्सनि सासे लाइमोनखौ लाना खारदोंमोननो। बे निउसाव गोबां दामजागासिनो, गोबां मानसिया बुंगासिनो हिन्जावजों गोरोबना थादो। सोरबा बुंदों बे हिन्जावसा गथ'नि लाइफखौ मानो बरबाद खालामनो सानदों, मानो सानै हिन्जाव हाबा खालामनो सानदों, गोबां मानसिया बुंगासिनो। दिनै नोंथांमोना आंनो शेयार खालामबाय थानायनि थाखाय आं भिडिअखौ होनाय जासिगोन। गोबाव जाथारबायमोन दे लोगोफोर आं भिडिअ बानायिया, मोनसे प्रब्लेम जादों बेनिखायनो होनाय जायाखै। दिनैनिफ्राय कन्टिनिउ फैसिगोन आंनि चेनेलाव भिडिअ, मोनथाम चेनेलावबो भिडिअ कन्टिनिउ फैसिगोन। नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय। आरो आं एमजेखौ ब्रादारखौ जेबो बाथ्रा बुंनांगौ खोथा गैया। निउसाव जोङो जा नुदों बा भिडिअ जोङो जा बाथ्रा खोनादों बेखौ जों होनो सानदों। नोंथांमोना नायनानै ला। आंनो गोबां मानसिया भिडिअ हरना दोन्दों, नै मासबाटआवबो सासे सिख्लाया खारसनहैदोंनो गुबुन बांगाल सेंग्राजों, बेखौबो होनो थाखाय आं भिडिअखौ अलरेडि होना दोन्दों। बेयो गाबोन मर्निंआव फैगोन दै लोगोफोर, नेना थाब्लानो जाबाय। दा जों नायग्रोना लानोसै एमजेआ सोर सिख्लाखौ बरबाद खालामनो थांदों, बा प्रितिजों बिजों रायजो राजाफोरा गनायफिननो थाखाय मा बाथ्रा बुंदों जों नायग्रोना लानोसै। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, राङापारा गासैखौबो बरायहरबाय। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों दिनैबो फोरमायहरलायदो। आरो नोंथांमोना बुं, जोंनि बर' हिन्जावफोरा खालि भाइरेल मानो जायो? बा सोरबा मुस्लिमजों थांनाय, बा सोरबाथ' सुनु केम्प्राइमोननिबो बाथ्रा बुंगासिनो आंनि सिगाङाव। आं भिडिअ लाबोथाराखै, आंखौ गोबां मानसि होनो होदोंमोन, आं लाबोथाराखै। मानो होनबा आङो बेफोराव इन्ट्रेस्ट गैया। आं सानफ्रोमबो बुजायो नोंथांमोनखौ जे बर' हिन्जावफोरा गुबुनजों बेफोरबायदि सासे सोरबा इउटुबारा फेमास जायोब्ला, सोरबा एक्टर एक्ट्रिसा फेमास जायोब्ला जों खालि गाज्रि लामाथिं थांनाय खोनायो, मोजां लामाथिं थांनायखौ खोनालिया। मा जाखो बे बुहुमाव जोंनि बर' संसारा मा जाखो? दे नायग्रोना ला लोगोफोर। बिनानाव स्टारलिनानि खोथाखौ मानो सानाखै? एमजेनि खोथाखौल' मानो सानबाय थादों? गोबां बिथांमोननि आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैदों आरोना। बिनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लाबोनो गोनां बायध' जाहैबाय। अब्ला खोनासंदो नोंथांमोन। एमजेआ सासे हाबा जाखानाय, संसार जाफुबाय थाखानाय सासे गथ'नि बिफाखा। बिसोरो गिबि हिन्जावजों जुदा जुदा जानानै दंमोनब्लाबो बिसोरो जेराव डाइभर्सआनो जायाखैमोन। बेखौ नुसेयावबो खोनासेयावबो बिनानाव स्टारलिनाया एमजेजों खारफाबाय। अब्ला गोरोन्थिया सोरनि? नोंथांमोनाथ' हमनो हाखाबाय जानो हागौ। अब्ला बिनानावनि खोथाखौ सानबाय थानांगौनि जोंहा मा खोथा दङ दिनैनि समाव? आरो मोनसे खोथाखौ खोनासंबावदो, हिन्जाव मानसिया जुदि गोसो होआब्ला हौवा मानसिया एसेबां ससावनो आखाइ होनो हाया। बे खोथाखौ गोसोआव ला। हिन्जाव मानसिया गोसो होब्लासो हौवा मानसिया हिन्जाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो हायो। राइट? बिनिखायनो आङो बिनानावमोनखौबो आङो बुंहरनो सानो, नोंसोरबो जुदि बिनानाव स्टारलिना बायदि जुदि खर'आव दुखु दाहाखौ रुजुनो गोसो गैयाब्ला नोंसोरबो बेबायदि गोरोन्थिखौ दामाव। नोंथांमोनहा नैबे कमेन्टखौ नुदोंना लोगोफोर? मोजाङै फरायनानै नायग्रोलाय लोगोफोर। आरो नैबे आंनि बेकग्राउन्डआव माने अखा हादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना रावफोरखौ खोनाद'आबो जानो हागौ। जिखुनु फैदो मेन भिडिअआव रायज्लायनोसै। नोंथांमोनहा कमेन्टखौ फरायनानै नायखाबाय दा लोगोफोर? मा बुंदों बेखौनो जोङो बयबो रायजो राजाफ्रा बयबो कंग्राचुलेसन जासिहरबाय। बिनि बिसिखौ माने प्रितिखौ माने एमजिजों नेथि एमजिजों माने मोजाङै एबार गोरोबनानै मोजाङै संसारखौल' जालांदो होनलायनानै आंबोथ' कंग्राचुलेसन होनलायदों। अब्ला बेफोरबायदि खालामनोबा मा गोरोबनानै मिलायनानै फैनायनि मिथिं खुंनायनि मा मुलाम्फा जाखो बेफोरबायदि खालामलायनायनि? अब्ला मा जाखो बेफोरबायदियालाय? फाग्लासो जागोन दे। रायजो राजाफोरखौ ओरै जाम्बा जाम्बि खालामबाय नामा? आरो बिमा बिफाखौ बेफोरबायदि केस होलायनाय, एमजिखौबो केस होलायनाय, संसार जानो फैदोंना फैयाखै बेलाय? संसार जानो फैनाया बेफोरबायदि जायो? अनेबानो जायाखैलै बे बेफोरबायदि बुंनाया। रायजोफ्रा नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै बुंहरदो आरोना। आंथ' जा अयनाय मोनबाय बिसिनि गोरोबनाया मारै जाखो? अब्ला बिदिबाथ' गावनि बे गदाय गोसोथोनाय बे स्टारलिना ना मा होनो बेखौ लानानै संसार जानायानो साबसिनमोन ना बे बिदिबा? बिदि केस होजालायनांगौबा जेबो लाब जायाखिसैना बे बिदिबा?
जिखुनु नुलांगोन आरोना माबायदि जायो दाथ' लिरनायखौथ' नुदों बेफोरबायदि ओमफ्राय नंगौना नङा मिन्थिथ'वाखै मोजाङै जायखिया लिरनायाथ' नंगौआनो हनै जिखुनु नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरदो आरोना बिराद बेले बेजे आरोना रायजोफ्राथ' बयबो मोजांखौनो लुबैदोंमोन आरो बयबो मोजां मोनजोबदोंमोन आरोना बिसिनि गोरोबनायखौ मिथिं खुंलायनानै माने फैनायखौ आरोना बिदिनो गोरोबलायनायखौ अब्ला भिडिअआ बेसेबां रायलायो एसेबांनो लावलाङो जिखुनु नोंथांमोना बुंहरदो दे लोगोफोर नाम अरिजिनालाबा बेना बैनिखौ होनदा हौवानिखौ MJ nih ya. मा अरिजिनाल नामा औ लायै लायै जाफैबाय थानो हागोन नंदोंमोन जायगायाव सिनायगोनदां Naik like Hamburg. बिसोर जेबो आयेन गैया गामिनि रुलसो सोलिगोन बेयाव Siapa logo lari ini? खेबनांगौलै Jika mau logo lari. Bayar perku. Tinggal cilamnya. अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय सानैसो ब्रादारनि भिडिअ होनाय जाबाय आरो गोबां भिडिअ बुंनाय बिबुंथि होनाय दोङोमोन दा गाज्रि मोनना लाब गैया दा गाज्रि मोननोबो हागौ भिडिअखौ गोबां मानसि शेयार खालामदों निउस चेनेल बड'लेण्ड बुब्लि बा बड'लेण्ड रादाब बा जों गोबां निउसावनो जों गोसारनाय नुनो मोन्दों सासे इउटुबारा जे बेफोरबायदि खामानिखौ मावनो हागोन मालाबाबो सानाखैमोन होननानै गोबां मानसिया बुंदों दा आंनि बायदिब्ला गोरोन्थियालाय बयहाबो जायो नाथाय हाग्रामा बिथांखौबो सोरबा सोरबा बुंदों सानै हाबा खालामनानै मोन्थाय दं होननानै बे भिडिअखौबो शेयार खालामदों एनिथिं एमजे ब्रादारा ओमफ्रायो सासेखौ हाबा खालामना संसार जानोनो हायाखै रायजो मानसिफोरा जोंनि बर' सुबुंफोरा सासे सानै गथ'खौ गारनानै खारगासिनो आरो सानै साथाम हाबा खालामनायखौथ' बाथो नैबे खर'आवना मेलेमा गुदुं जागोन गोबोरखि खागोन जुदि सानै हाबा खालामोब्ला जोंनि बर'फोराना सासेखौ हाबा खालामदों नै दान मोनथाम मोनब्रैयावनो होखारहरदों आरो जोंनि बर' हिन्जावफोरा गथ' जानाय लोगो लोगोनो मुस्लिम सेंग्राफोरजों खारस'नायदों अब्ला नोंथांमोना साननानै नाय सानैयाथ' बाद जों सासेखौनो जाहोनो हायाखै आरो सानै साथाम मानो हाबा खालामो जोंलाय बैफोरबायदि आरोना दा बेफोरनो दा गोबां मानसि आंखौ खबर लादोंमोन मानि थाखाय भिडिअ होआखै उनाव खोन्थासिगोन आंनियाबो ओरैनो बे बेराम जाबायदोंमोन आरोना जाब्रबथाय गारिनि जाब्रबथायजों आंबो माबा मोनसे जाना दङमोन बेनिखायनो भिडिअआ लाबोआखैमोन दा थिग जाबाय दे कन्टिनिउ भिडिअ फैसिगोन दा दे शेयार खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय अखा हागासिनो लोगोफोर एसे अखाया सान्दुंबो फैदों अखाबो हादों माने बोथोरा मा बुंनो आरोना दा सोरबा सोरबा खेथि खालामनाय माइ गायनायफ्राबो एसे साबस्राखांगोन अखा हानायनि थाखायनो ना गरमबो मोन्दों नै दिनै हरावबो अखा सासिगोन खोमा हाथोसैलै ना गरमाबो बांद्राय जादों थान्दाबो फैसिगोन दा दै दुर्गा फुजानि बोथोरबो फैगासिनो दे लोगोफोर अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाबोन मासबादाव सासे सिख्लाखौ सासे मुस्लिमा लांखारनाय भिडिअ आंनो हरना दोनदों बेखौ आं होगासिनो नेना थाब्लानो जाबाय दे लोगोफोर दोनथ'बाय